Hello guys, welcome to my new video. Ani moनसे गोदान भिडिअ नोंथांमोननो गोदान बरायना लाग्रोलायबाय लोगोफोर। बेनिफ्राय आङो दायो सानसेनि संनो थाखाय लाहार फाहार खालामलायबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै आरोना आं दिनैहाय मा संनो नागिरदों। बे गुसु नै बार बारदों आरो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नै थास' बिथ'रि आरोना सायनानै सुनानै लाखाबाय आरो लोगोफोर नै अमा बेदरजों संनो नागिरदों लोगोफोर। अमा बेदरजों थास' बिथ'रि आरोना ओमफ्राय बेखौनो एसे आङो भिडिअ खालामसै आरोना लोगोफोर थास' बिथ'रि आरो ओमफ्राय नै बेयो अमा बेदर ओमफ्राय दायो मोननैजों संनो नागिरदों आरो सुनानै रेडि लाखाबाय ओमफ्राय नै ओरैहाय सामब्राम हरबायानो आरो अमा बेदरखौ हरबाय लोगोफोरनो नै संहांनायावनो गेसा जोबना होलायबाय आरोना नै गेसा जारलाहाय एसे आरोना लोगोफोर जारलासो जोबना होबाय लाना फैबाय लोगोफोर गेस गोदाननो संफुनायावनो जोबना होबाय बायोना आरो दासो संफिननो मोनबाय आरोना लोगोफोरनो संफिनबाय आरोना दासो हालदै ओमफ्राय मस्ला मस्लि देनाय होनोसै आरोना होनो मोनसिगोन लोगोफोर होगासिनो दं आरोना ओमफ्राय लोगोफोर नै अमा बेदरखौ एसे एवना लाग्रोजोब्बाय आरोना ओमफ्राय आङो दायो थास' बिथ'रिखौ होनोसै आरोना लोगोफोरनो बिथ'रिखौ हरबाय आरोना जा मोजां रबबाय आरोना ओमफ्राय लोगोफोरनो दसे एवनानै लाबाय आरो ओमफ्राय नै थास' बिथ'रिया मा होनो रबजोब्बाय आरो लोगोफोर गेब्लेखाजोब्बाय ओमफ्राय दायो दै होनोसै आरोना दै होबाय आरो लोगोफोर नै अमा बेदरजों थास' बिथ'रि संनाया मोनबाय आरोना दायो बेनिफ्राय नारें एसे सेबना होदो आरोना नै नारें होबाय आरोना एसे दा सायसिनखाबाय आरोना लोगोफोरनि गोमोनो ओमफ्राय लोगोफोरनो दुन्दिया होनो लाबाय आरोना ओमफ्राय होनोसै नै मोनबाय आरोना नै ओमफ्राय दायो दुन्दियाखौ होनोसै आङो दुन्दियाखौ होबाय आरोना आङो बरिया जाखाबाय आरो लोगोफोरनि दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन